সম্বোধন কৰি লাখপতি বাইদেউক লৈ বৃহৎ ঘোষণা কৰিছে ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই য'ত কৈছে যে 1 এপ্ৰিলত 29 লাখ লাখপতি বাইদেউৰ বেংক একাউণ্টত সোমাব 10,000 কোটি টকা। हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे लोगोफोर चेनेलाव फैफिनबावलायबाय तो नैबे समावहाय दा आं एसे ब्रेड जानो लादों आरोना तो ब्रेड जानोसै नै ब्रेडा एसे माने टी टाइम तो आङो रुमाव दङ आरोना एसे ब्रेड जानांगोन तो एसे ब्रेक टाइम मोनदों आरो लोगोफोर आङो बेबायदिनो गोबां रोखोमनि आपडेट्सफोर लानानै फैनाय जायो सम सम खायफाया माने फोथायनो बेबायदि गोब्राब मोनदों आरोना बबे जायगायाव दं आरो नंगौना नङा बेबायदि रुमफोरा बांसिनै बाहेरायावसो थाखायो जोंनि न'फोराव गैया आरोना बेबायदि रुम जोंनियावथ' आरो एसे आलादा टाइपनि जायो न'बाबो नै संग्रा खावग्राफ्रा नै गेसफोरा नै गासिबो जगाराबो दंजोबो आरोना तो आं एसे दिन्थिबाय तो फोथायनो गोब्राब मोनोना दा डिउटिनिफ्राय आङो फैबाय रुमाव दसे ब्रेक लादों आरो एसे ब्रेक जानि आरोना लोगोफोर आङो आपडेट्स लानानै फैदों तो आपडेट्सखौ होलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो बे रुमावहाय आरो बारा दिन गैला आरोना तो नै रुमा फ्राय गाज्रि नङा नाथाय जायगाया गरम तो बिराद गरम बारा दिन थाबाय थानो गोसो गैला स' एसे टारगेटआ फिलाप जायोबानो ओंखारलांनोसै आरोना 100 डेजसो जागोन फ्राय आङो बुंबोगासिनोखा तो बिदिनोसै बाहेराव आरो खस्थ' लोगोफोर बिराद खस्थ' गोसो गैला आरो बेसेबां खस्थ' खालामनो ना मानसिनि लाइफआव हाजारबाबो थोआ जिमान मोनो इमाननो नांगौ थोआ आरो जोङो सन्तुष्ट जायाना नांनायनिफ्राय नांगौ नांनायनिफ्राय नांगौ नांबायानो थागौ तो आपडेट्सखौ होलांगासिनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय आपडेट्सआहाय बेनो स' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आवगोलावबो आङो बेबायदि एसएचजिनि सायावहाय तो आइजोफोरनि ना जिथुनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनि सायावहाय बेबायदि भिडिअस लाबोबाय थानाय जादोंमोन फिन खेबसे आङो दिनै आरो आपडेट्स लानानै फैफिनबावनाय जाबाय तो इन्ट्र'आवबो आङो होनानै होखादों निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय तो जोङो बेवहाय आरो माखासे नियम निथि ना तो जोङो बेयाव चेन्ज जानायखौ नुनो मोनदों तो बेबायदिनो गोबांफोरा मोननाय नङा आरो गोबांफोरना बेबायदिनो केन्सेल जागोन आरोना आरो गोबांफोरानो मोननो हागोन स' जोङो मिथिनो मोनदों 29 लाख ना आइजोफोरनि एकाउन्टआवहाय बेबायदि 10,000 रां क्रेडिट जागोन तो बेनि उनावहाय जोङो बेखौ मोजां खामानियाव बाहायोब्ला आरोबाव 25,000 बेबायदि क्रेडिट जागोनखौ जोङो मिथिनो मोनदों आरो मामाया फोसावनानै होखादों नाथायबा जोङो दा मिथिनो मोनदों तो माखासे बेवहाय नियमफोर ना जेरैबायदि साथामनि सायावहाय साब्रै बेबायदि माने गथ' गथाय थानायफोराहाय माने बेवहाय बेबायदि रांखौ मोननाय नङा जाहैदों जायफोरना बेबायदि साथामनि सायाव गथ' दङ ना तो बेबायदि गथ' गथाय थानायफोरा मोननाय नङा आरो बेबायदिनो जायफोरनि न'खरावहाय बेबायदि फिसाजो आरो बेबायदि स्कुल बायदिसिना फरायाखै ना तो बेबायदि थायोब्लाबो बेवहाय जोङो मोननाय नङा होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो साखा खबब्रै थानायफोराबो ना तो बेवहाय बेबायदि एलिजिबोल जानाय नङा जाहैदों आरो तो सरकारा होनो हाला नामा गासिबनोबो होजोबनांगौब्लाथ' साधारन नङा ना धेमालि नङा तो सरकारा माखासे नियमफोरखौ बेवहाय लागु खालामखागोन तो गावसोर खारग'नायनि थाखाय ना नङाब्ला सारा आसामावनो रानजोबनांगौबा धेमालि नङा गोबां थांगोन ना तो जोङो मिथिनो मोनदों 1 एप्रिलाव 29 लाख आइजोफोरनि एकाउन्टआवहाय 10,000 क्रेडिट जासिगोन दा सोर सोरनिया लिस्टआवहाय ओंखारखो आरो सोर सोरना केन्सेल जाखो ना तो मिथिनो मोनखाबाय आरो बेबायदिनो
बेंकआवहाय जायफोरना बेबायदि रिंफोर दङ ना सरकारनिफ्राय रां लानानै मारियाखै थ' बेबायदिब्लाबो माने बेवहाय इलिजिबल जानाय नङा बा रांखौ मोननो हानाय नङा थ' मा बुंबावनो ना गोबांफोरनानो केन्सेल जासिगोन आरो गोबांफोरानो मोनगोन आरो थ' नेनानै थादो समा बारा गोबाव गैला आरो बेबायदिनो 15-20 दिनसो थाङोब्लानो फैसाया एकाउन्टआवहाय फैसिगोन आरो ना जाय इलिजिबल जायो मोनसिगोन अलरेडि भेरिफाइबो जाखाबाय गासैबो जाजोब्बाय ना थ' खालि मोननोल'सो बाखि दा नेनानै थायोब्लानो जाबाय 1 एप्रिल फैयोब्लानो फैसाया एकाउन्टआवहाय क्रेडिट जासिगोन आरो नाथायबा जोङो माखासे नियम बेवहाय जोङो सोनायखौ नुनो मोनदों दा जायफोरा इलिजिबल जागोन मोनगोन आरो जायफोरा इलिजिबल जानाय नङा थ' मोननाय नङा आरोना बिदिब्ला रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय हेपि हलिनि उइसखौ बयनिसिमबो जासिहरबाय रंजादो आरो बेबायदिनो इन्जय खालामदो आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों हेपि हलि बयनिसिम লাখপতি বাইদেউক লৈ জৰুৰী খবৰ 1 এপ্ৰিলত প্ৰায় 29 লাখ লাখপতি বাইদেউক ধন দিবলৈ সাজু হৈছে তালিকা নতুন তালিকাত কাৰ নাম অন্তৰ্ভুক্ত নকৰিলে চৰকাৰে কাৰ নাম অন্তৰ্ভুক্ত কৰিছে সকলোবোৰ জনাইছে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এই ধন লাভ কৰিবলৈ 5টাকৈ নিয়ম আপুনি পালন কৰিব লাগিব 3টাতকৈ অধিক সন্তান থকা মহিলাই নাপাব আঁচনিৰ ধন 3টাতকৈ অধিক সন্তান থকা মহিলাই আঁচনিৰ ধন লাভ নকৰিব এছচি এছটি মৰাণ মটক বাগিচাৰ মহিলাই 4টালৈ সন্তান থাকিলেও লাখপতি বাইদেউৰ ধন লাভ কৰিব 31 মাৰ্চত প্ৰকাশ কৰা হ'ব মহিলাসকলৰ নামৰ চূড়ান্ত তালিকাখন 3টা লেয়াৰত ভেৰিফিকেশ্যন কৰাৰ পিছত প্ৰস্তুত হৈছে লাখপতি বাইদেউৰ তালিকা ছোৱালী সন্তান থাকিলে যদি বিদ্যালয়লৈ নেযায় তেনেহলে ধন নাপাব কিছু নীতি নিয়ম জাৰি কৰা হৈছে চৰকাৰ ফালৰ পৰা বেংকত ঋণ থাকিলেও এই আঁচনিৰ ধন আপুনি লাভ নকৰিব আপোনাৰ যদি বেংকত ঋণ আছে তেতিয়া আপুনি চৰকাৰী ধন লাভ নকৰিব চৰকাৰী কৰ্মচাৰী পত্নীৰ হিতাধিকাৰী তালিকাৰ পৰা নাম কৰ্তন কৰা হৈছে কেৱল মাত্ৰ তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গৰ কৰ্মচাৰী পত্নীয়ে পাব লাখপতি বাইদেউৰ ধন 4চকীয়া বাহন বাছ ট্ৰাক থাকিলেও আপুনি নাপাব লাখপতি বাইদেউৰ ধন